दिनै जोङो गाम्बारि फाइखिनि सेथि गायसनथाय सान फालिनायजों लोगोसे जोङो बैसागु फोरबोखौबो जों बरायनाय लादों। बेजों लोगोसे जोङो जों गिबियावनो जों फिरफिला उराय होदों। बेनि उनाव जोंनि बड'फानि माबायाव बिबार बावदों आरो लोगोसे जोंनि मा होनो गायदे हेलेना मोननि नामावबो जोङो आइजो माहारिनि जानानै बिबार बावदों। जों बे आफादखौ दानाया दिनै बोसोरसे थांनाय 2024नि एप्रिल 7 एप्रिलाव जोङो बे आफादखौ गायसनदों। सालाकाथि दख'रानि सिङाव थानाय जोंनिनो एबसुनि आफादगिरि लेङाइगिरि बयनिबो खौसेथियै जोङो आइजो माहारियाबो समाज फोसाबनायाव बाहागो लानांगौ होननानै बिथांमोनहा जोंखौ बे आफादखौ गायसननानै होदों आरो जोंबो नांगौबायदि हेफाजाब होगोन होननानै जोंबो साखा फारा खादों आरो होलांबाय थागोन। आरो जोङो बे सालाकाथि ओनसोलाव जौगानायनि थाखाय जों हाबा मावलांगोन। जोंनि गुबै हाबा मावनो लानाय थांखियानो जाहैबाय उन्दै बैसोआव हाबा जानाय आरो निसा जानानै गावनि जिबनखौ नस्थ' खालामनाय बेफोरनिफ्राय जोङो सेफटि खालामगोन। आरो जों साफ्रोमबो बिमा माहारिखौ गाव गावनि गथ' गथाय खांनायाव माने सासे गोग्गो बिमा हिसाबै मोजां न'खर दानो थाखाय गाव गावनि न'खरखौ दानायाव आरो गथ' गथाय फोरोंनायाव बयखौबो मोजाङै बाहागो लानो थाखाय जों खावलायदों आरो खावलायबाय थागोन। आरो समाजनि बेरेखा खामानिफोरनिफ्राय फिसाफोरखौ जानगाराव दोननो थाखाय जों खावलायो आरो खावलायबाय थागोन। आरो इयुनाव जों बिदिनो हाबाखौ मावलांबाय थागोन। ओनसोलनि रायजो राजाफोरनि माबायदि मदद आरो अनसायनाय मोननो हादों नोंथांमोना बे गाम्बारि फाइखिया? जोङो ओनसोलनि रायजो राजानि जोबोद मोजां अनसायनाय मोनदों। नांगौ बायदि समाव जोंनो हेफाजाब होदों। रांखावरिनि अनसुंथायावबो जोंनो हेफाजाब होदों। जेरैनो जोंनो नांगौ बेबायदि अनसुंथाइखौ जोंनि सालाकाथि ओनसोलनि रायजो राजाया होबोदों आरो।